सोमखोर मिथिंगाखौ जों गासैबो जोथोनै लाखियाब्ला जों गासैबो जोबस्रांगोन। बे बाथ्राखौ बुंदों उमेश दैमारी। दिनै 5 जुन एबा मुलुगनां आबहावा सान। बे सानजों लोब्बा लानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुसलपुर फरायसालिमा बर' थुनलाइ आफादा खौसेयै मुसलपुर फरायसालिमानि नब्लाङाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लायो आरो बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ जागायनानै होयो मुसलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर प्रियनाथ बसुमतारी बिथाङा। 5 जुनजों लोब्बा लानानै बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारीया मिथिंगाखौ जोथोनै लाखिनो खावलायनायजों लोगोसे 5 जुनखौल' नोजोर होआलासे गुबुन गुबुन समफोरावबो बिफां फुलि गायनांगौ होननानै बुंथियो। लोगोसे बिथाङा मिथिंगाखौ सोमखोर लाखिनानै जोंनि ओनसोलफोराव गुबुन जायगानिफ्राय दावबायारि बिथांमोनखौ फैहोनो हायो, बिनि सायावबो गोसो होनानै खामानि मावनो बयखौबो खावलायहरो। गिबियै दिनैनि मोनसे गोसोखांथि सान 5 जुन मुलुगनां आबहावा सान। बिनि गासिबनिसिमबो माहारिनि जोंनि बुहुमनि गासै मानसि माहारिनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जादों। जों मिथिगौ बुहुमा मोनसेल' आरो बिनि थाखायनो जोङो बे बुहुमखौ जेब्लायबो लाखिनांगोन आरो बेखौ लाखिगोन होनबाथाय मिथिंगाया लाखिगोन। दा बिनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बोथोन हरनाय बायदियै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै नैबे मुसलपुर फरायसालिमायाव दिनै बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों 5 जुन बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै। आरो बे हाबाफारियाव जोंजों जे गायजेनगिरि हिसाबै डक्टर प्रियनाथ बसुमतारी बिथाङा नैबे मुसलपुर कलेजनिनो गोरायुं बिथाङा जोंनो गायजेननानै होबाय। बेजों लोगोसे जोंनि साहित्य सभानि मुसलपुर जिल्लानि बिथांमोना लोगो दंफायो, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रेमदन बसुमतारी आरो जोंनि कलेजनि आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जथायै नैबे हाबाफारिखौ लादों। दा बिनि थाखाय नैबे जे मुलुगनां आबहावा सान जों बेखौल' खावलायगोन, जों गासैबो जोंनि माहारिनि दैदेनगिरि, दिथागिरि, फोरोंगिरि, फरायसा गासैबो रायजो राजाया जाहाथे आबहावानि सांग्रांथिखौ बा आबहावाखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय बयबो जाहाथे नाजायो। आरो बे गोग्गो आबहावाखौ खालामगोन एकमात्र जोंनि बिफां लाइफाङा। दा बिफां लाइफांखौ जाहाथे जोङो जोथोनै लायो। मानो होननानै बुङोब्ला दिनै अक्सिजेननि गोबां खमि बेखौ जोङो मोनदांबाय कर'नानि समाव। दा अक्सिजेननि जेंनाजोंनो गोबाङा मोगा मोगि जानानै जिउ खहा जानांबाय। दा बे नैबेफोर बायदि बिदिन्थिखौ जों नुयोब्ला नैबे समाव जोंनो आबहावानि गोग्गो आबहावानि गोनांथिया दङ। आरो नैबे बाक्सा जिल्लायाव दिनै मिथिंगायारि सोमखोर नंगौ, नाथाय नैबे सोमखोर मिथिंगाखौ जों जुदि जोथोनै लाखियाबा बे सोमखोर मिथिंगाया गाबोन समफोर मोनसे समाव लागै जोबस्रांनानै थांगोन। आरो बेबायदि जोबस्रांनानै थांनाय गोबां जोंनि नोजोराव जोंनि नैबे समाव नैबे बैसोआवनो जों गोबां बिदिन्थिखौ नुबोदों। दा बिनि थाखाय जाहाथे मिथिंगाखौ जोङो जेरैखि जाया रैखा खालामो। दिनैनि सानाव 5 जुन बेखौल' जाहाथे नोजोर होआलासिनो फैबाय थानाय समावबो बिफां गायनाय, जेरै भुटाना सासे जोनोम जायोब्ला 10 बेफोरबायदि बिफां गायो आरो सोमखोर मिथिंगाखौ जेरैखि जाया बिथांमोना लाखिदों। आरो बेबायदियैनो जोंबो जोंनि ओनसोलाव बे मिथिंगाखौ लाखिनानै जाहाथे इयुनाव जोंनि जे ओनसोल बे ओनसोलखौ मिथिंगाजों जेब्लायबो समायना रमायना आरो बाहेरनि मुलुगा जाहाथे जोंनि ओनसोलखौ नायनो फैनो मोनसे गोसो जानाय, गोसो बोबोनो हानाय बेखौ जाहाथे खालामो। मानो होनबा बाक्सायाव बेबायदि दङ, सकि बे दङ, जोंहा मानास दङ, बेहाय बायदि बायदि हाग्रा ओनसोल दङ, दिनैसिमबो मिथिंगाजों एसे बुंफबनानै दङ। बेखौ जोङो जोथोन बयखौबो लाखिनो थाखाय खावलायबाय। 5 जुन दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि बानजायनायाव जोंनि मुसलपुर फरायसालिमानि केम्पासाव बे हाबाफारिखौ मावफुंफैनायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा बाक्सा जिल्लानिसिम रोजा रोजा साबायखर बावो। लोगोसेयैनो बे नेचार बा इनभाइरनमेन्ट बा बेबायदि एवारनेस मोनसे लाबोनायनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि गेजेराव, जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव मिथिंगानि बे एवारनेसखौ लाबोनानै होनायनि थाखाय आङो साबायखर बावो। आरो आं मिजिं खालामो बेबायदिनो जुदि जोङो जोंनि गेजेराव, जोंनि समाजनि गेजेराव बेबायदि मिथिंगानि मोनसे सांग्रांथिखौ जों जुदि लाबोबाय थानो हायोब्ला निस्सय जोंनि बुहुमा, जोङो मानसि समाज आरो बुहुमनि जि जिब जुनार बा मिथिंगा, जि जों सोमोन्दो थालायनाय थांनानै थानायनि जि मोनसे
लामा बेयो इयुन समाव खोब मोजाङैनो थांबाय थानो हागोन आं बेखौनो आसा खालामो।